UPPL long live. Sandarmala long live. Sandarmala long live. Jai UPPL. Jai UPPL. दा दिनै नुथारबाय नोंमारगौ ना नङा नोंथारगौरा नोंथारगौ हिसाबै आं फैबाय आरो UPPL नि जानानै रायजो राजा नोंथांमोनजों लोगो हमलायफैनाय खोथा रायलायनो मोनफैनानै आं गावखौनो गोजोननाय एबा धन्यबाद मोनदों बिसायख'थिया खाथिथार नोंखायनो हयथ' आङो UPPL आव जइन जानाय एबा जगदान होफैनाया एसे बांद्राय राजनीति बायदि नुदों माने पलिटिकेलाइज होनलायनाय खोथा सोदोब गैया होमबा राजनीति बायदि नुदों किन्तु बेखौ बे नोजोरजों नायनो नाङा राजनीति एबा पलिटिक्स नोजोरजों दानाय अननानै बेखौ खौसेथिनि नोजोरजों नाय खौसेथिया जोंनो जोबोद गोनां नांथारगौ समाया थिनथारबाय लेट खालामजाया बे खोथाखौ साननानैसो जों बयबो दिनैहाय UPPL दलाव जगदान होफैदों आरो जायफोर एसे एनै दंबावो जायगा बयबो फैजोबनानै जों ज' खौसेयै ज' थालायनांगौ आं बेखौसो खावलायो दिनै मिटिंजों बयबो फैजोबदों बहाय जइन जाफैदों UPPL आव हाबफैदों सोरनिबा सिङाव थानांगौ सोरनिबा अर्डाराव सोलिनांगौ खोथाया बे नङा गासिबो राजखान्थि हान्जाया मोनसे संबिधान थायो नियम निति थायो आयेन बेबस्था थायो बेखौथ' जों मानिनानै सोलिलायखानांगौ किन्तु UPPL आव जइन जाफैनाय हाबफैनाय माने बेयो सिरि थाफैनांनाय सुबसाब जेखौ बुङो बेखौ खोनासंनांनाय एखेबारे नङा हाबजेननायनिफ्रायनो आंनि गोसोनि खोथाखौ आं बुंबाय थानायनि सुबिदा मोनदों मैयाबो दादगारियाव बेसेबांबा गिदिर मिटिं बहायबो आं लेक्सार होदों दाख्लै जइन जाखालि हाबजेनखालि एबा जगदान होखालि काजलगाव हेडक्वार्टाराव 12 तारिखआव फैदोंबो आं द्लाम खोथा बुंदों बिनिफ्राय नों बासुगावबो खोथा बुंबाय मैया पानबारि बिजिनायावबो आरो गोबां दिनैहाय दासो उगुरि नै दा आमा बाजार बिनिफ्राय बासुगाव थांबावगोन दा मोनायाव दा खोथाया जाहैबाय साननाय हनाया UPPL राजखान्थि हान्जायाव माने नोङो गावखौनो खुगा बन्द खालामनांगोन आखाइ आथिं खाख्रबजागोन बे नङा मुक्त होननानै जेखौ बुङो उदार खुला भाबै UPPL दलाव थानानै खामानि मावनो सिन्ता सरसा खालामनो आइ आफा रायजो राजाखौ सिबिनायनि सुबिदाया दं बेखौ जेबो भुल बुजिनो नाङा आरो बे हान्जायाव फैनो थाखाय लाजिनाय उसुबिदा मोननाय गिनाय बानाय बेखौ थानो नाङा मानोना समनि थिननाय जोङो खौसे जाथारनांसिगौ दा बे बिसायख'थिया जोंनि थाखाय मोनसे अपरचुनिटि मोनसे सुबिदा मोनसे जोंनो सुजुग होदों मा सुजुग बे बर' अना बर' होननाय जी शब्दबा बे गाज्रि सोदोब ও বড় আমাক যেটো বিভাজন করে রাখিছিল বিগত 10 বছর নবসরণিয়া হীরা সরণিয়া ইয়াতো অলপ অলপ প্রভাব পড়িছিল ফাটাবাড়ি প্রাইমারি তো পড়িছিল দেউশ্রী আমার উত্তর অঞ্চল দক্ষিণ অঞ্চল তো আছেই বড় অনাবড় বিভাজন রাজনীতি সমাজ বিভাজন জাতি বিভাজন ভাষা বিভাজন ধর্ম বিভাজন 10 বছর আমি ভুগিবলগীয়া হল এই নির্বাচনের দ্বারা এনডিএ হিসাবে যেটো UPPL দলক যেটো সমর্থন করিল UPPL দলৰ প্ৰাৰ্থী বৰ্তমান বিধায়ক সিলি সমষ্টিৰ MP ক্যান্ডিডেট জয়ন্ত বসুমতী ডাঙৰীয়া মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত ধুনীয়াকৈ যেটো এটা পৰিৱেশৰ মাজেদি আজি NDA নেশনাল ডেমোক্ৰেটিক এলায়েন্স ইয়াত BJP AJP সমৰ্থন কৰি পেলাই 100% 4 লাখতকৈ অধিক ভোটত UPPL ক্যান্ডিডেটে জিকি আছে দেখাবাই